बिहुराम बर' गोजौ फरायसालिनिफ्राय सा 55 फरायसाफोरा मेट्रिक आनजाद होनायावहा सा 20सायानो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय। बेनि सोमोन्दै सारा मा बुङो? नंगौ, आंनि एसेसमेन्टआ गिनायजों जाबजों माने सा 12निफ्राय 15सिमाव दङमोन आरो बिदिनो फरायसा आफादनि जथुम्मा माने सेमिनार खुंफैनायावबो आं बे खोथाखौनो बुंनानै लादोंमोन। नाथाय आं आरो बेखौबो बुंनानै लादोंमोन जे माने बिगियान फोरोंगिरि थानायमोनब्ला आंहा माने सा 20 फरायसाया रोखायै सेथि थाखोआव उथ्रिगोन होननानै आं सानदोंमोन होननानै आं बेखौबो बुंनानै लाखादों। नाथाय थेवब्लाबो आंनि फरायसाफ्रा ओरैबायदि माने अनजाथाव हाबा मावनानै दिन्थिबाय जे दिनै रिजाल्टखौ थांनानै नायहैबा नुबाय मा रल नाम्बारा आंनियानो सिगाङाव दंजोबो। रल नाम्बारफ्रा आंनियानो माने सा 20 फरायसाफोरनि रल नाम्बारफ्रा सेथि अर्थात फार्स्ट डिभिजनाव दंजोबो। ओमफ्राय आं गावनो सानफ्लांदोंमोन नंगौना नङाब्रा होननानै। ओमफ्राय मोजाङै नायथाबफिनबाय आङो रल नाम्बारखौ माने नागिरफिननानै नायबा एकदम नंमारगौ सैथो। आरो दानिया नेक्स्ट सेकेन्ड डिभिजनखौ नायबाय, सेकेन्ड डिभिजनाव आरो सा 24। ओमफ्राय माखासेया बहा थांखो नंनानै नागिरबावबा थार्ड डिभिजनाव 3 मोनबाय। गासै सा माने 47आ उथ्रिबाय आरो सा 8आ उथ्रियासै, बिसोरो फेलें जाबाय। दा बिनि मादाव जौखोन्दो हिसाबै 85.45 जौखोन्दो पास खालामनो हादों आरो। जोंहा जदियावबो माने सा 20 फरायसाया फार्स्ट डिभिजन पास खालामनो हादों, अब्लाबो बे सा 20नि मादाव सासेबो स्टार बा डिस्टिंसन मोननो हायाखिसै। आं बेखौ मैया बावैसो बेलासि सम बाहागोआव जेब्ला इन्सपेक्टर अफिसाव थांदोंमोन, बेवहाय आं आइएसआरनो बुंनानै फैनाय जादों जे सार फिनिशिं टाइमाव एसे गाज्रि जाबायलै सार, बारा मोजां जानाय नंलान्दां रिजाल्टआ होननानै सारनि सिगाङाव बुंबोदोंमोन आरो। है माने स्टारखौ आसा खालामदोंमोनब्लाबो सासेबो स्टार फैयाखिसै, सासेबो डिस्टिंसनबो गैया जाहैबाय। बे मोनसे जोंनि फरायसालिनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा। मानो होनबा जोंहा बिएससि टिचार सासेबो गैया। रेगुलार टिचार बिएससि थानायमोनब्ला जों आरो गोजौसिन माने रिजाल्ट बानायनो हागौमोनदां होनना बुंनो हायो आरो। अदेबानि बेवहाय आंहा दुखु गोनां माने जोंहा बिहुराम बर' गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि स्टाफआ जोबोर आंखाल। रेगुलार टिचार होनना बुंब्ला आंनि गाहायाव खालि 2ल' रेगुलार फोरोंगिरि दङ, दरमा गोनां। बिनि अनगायै आङो एसएमडिसिजों लोगो नांनानै रायलायनायनि गेजेरजों बोसोरफ्रोमबो 3 माने आलादा फोरोंगिरि लाखिनांनाय जायो। दा बिथांमोननि नारा नाथा नाजाफानायजों दिनैनि बे रिजाल्टआ बेबायदि जानो मोन्दों होनना आं बुंनांगोन। आरो लोगोसे जोंहा जा 2 रेगुलार फोरोंगिरि दङ, बिथांमोना जेब्लायबो माने फुंनि फार्स्ट पिरियडखौ होसोबोनो गोनां जायो। मालाबा गावसोरनि हाबा हुखा थाब्लाबो बिसोरो बेखौबो एरायनानै माने खारबोग्रोनो गोनां जायो। मानोना फार्स्ट पिरियडखौ बिसोरो लाफैग्रोआबा माने आलादाहै लाखिनाय जायफोर फोरोंगिरि, पार्ट टाइम फोरोंगिरि, बिथांमोना मालाबा सौफैस्लाबाबो। बिनि थाखायनो जा 2 रेगुलार फोरोंगिरि दङ, बे 2 रेगुलार फोरोंगिरिया बुंनो थाङोब्ला माने बोसोरसेयाव जेसेबां क्लास जायो बे गासैबो क्लासनि दिनाव फुंनि क्लासखौ बिथांमोना एटेन्ड थाथारनो गोनां जायो। आंखालाथ' जोंनि फरायसालिया जोबोर आंखाल। ना रुमानो मोजां, ना बिल्डिंआनो मोजां, ना इनफ्रास्ट्राक्चारानो मोजां। बिनि जेबो माने आंखालनि जोबनो गैया। आंखालजों बुंफबनाय, फोरोंगिरिनि आंखाल, इनफ्रास्ट्राक्चारनि आंखाल, बेबायदि। दा नाथाय रिजाल्टआ बोरैहाय बिदि जानो हाखो होननानै गोबांहा सोंनाय फैनो हागौ। आं बेवहाय बेखौल' बुंनो लुबैयो, आं फरायसाफोरखौ गिबियावनो फंसे खोथा बुंनाय जायो जे सोलोंनो गोसोबा जोंखौ मानिनानै सोलों, आरो मानिनो हायाब्ला जोंनिफ्राय सोलोंनांगौ गैया नोंस्रा, आरो जोंहाबो फोरोंनांगौ गैया। आदसा, सारमोननि फरायसालियाव सरकारि फरायसालि हिसाबैबो 20सा फरायसाफोरखौ सेथि थाखोआव उथ्रिसार जाहोनो हादों आरो 3ल' थार्ड डिभिजनाव पास जादों। दा गुबुन फरायसालिनि रुजुनायाव सारमोननिया गोबां माने गोजौआव थांदों आरो
दा गुबुन फरायसालिफोरखौ मा बुंगोन सारा? गुबुन फरायसालिफोरनिसिम आंहा बुंनांगौ दं होननानै आं साननो एसे बायो। आं साननो बायो बे गावबा गावनि खोथा, बे एडमिनिस्ट्रेसननिबो खोथा थागोन आरो आइडिय'लजिनिबो खोथा थागोन आरो प्लास फरायसालिखौ फोरोंगिरिफ्रा गावनि होनना साननो हायैनिबो बाथ्रा थागोन। बेवहाय बारा बुंनो आं लुबैया बे बेलायाव, नाथाय गोसो खालामोबा हायो, सिस्टेमखौ लानो नांगोन, सिस्टेम लायोब्ला हायो, नाथायबा समाजनि एसे सुंथाफानाय नांगौ। परिबेसखौ दानो थाखाय जोंनि सोरगिदिं माने समाजनिबो परिबेस दानायाव बाहागो लानाय नांगोन। इनभाइरनमेन्ट दानायाव माने समाजाबो नांजाबनाय जानो नांगोन, नङाब्ला फोरोंगिरिफोर आन्थाल'जों बारा आसा खालामथाव जाया। दिनै जोंनि बिहुराम बर' गोजौ फरायसालियाव दिनै जि रिजाल्ट मोनथिनो मोन्दों बियो जोबोद गोजोनथाव। आरो बे गासै जोंहा 55 स्टुडेन्टआ मेट्रिकआव एटेन्ड खालामदोंमोन। बिनि मादाव 20 जना जोंहा फार्स्ट डिभिजन थांदों आरो 24 जना जोंहा सेकेन्ड डिभिजन आरो 3 थार्ड डिभिजन। बे बिथिङाव जोङो बुंनो नांगोन जोंनि ओनसोलाव थानाय जायफोर समाजारि आफादफोर एबसु, बड' साहित्य सभा आरो लोगोसे फरायसाफोरनि गार्जेन बिथांमोना जों फोरोंगिरिफोरजों लोगोसे गाव गावनि फरायसाफोरखौ जोथोन लानायाव, फरायनायाव गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोना जोबोद मदद आरो हेफाजाब होदों आरो जायनि थाखाय जोंनि फरायसाफोरनि जि मेट्रिक रिजाल्ट बे रिजाल्टआ मोजां जादों होननानै आं मिन्थिना मोन्दों। गोसो गोजोननाय मोन्दों सार। माबायदि मोन्दों? गोजोननाय मोन्दों सार। दिनैनि जिथु सान बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना, मानोना जोंहा जाबायदि दिनैनि रिजाल्टआव नुनो मोन्दों सिगांनि बोसोरफोराव जों बायदि रिजाल्टखौ मोननो हायाखै। जोंहा 55 जा फरायसाया दिनैनि जिथु रिजाल्ट होनाय बे आनजादखौ होदोंमोन, बेयाव जोंहा 20 फरायसाखौनो सेथि थाखो आरो 24खौ जों नैथि थाखोआव मोननो हादों। जोबोद गोजोनथावना। दा जों बेखौनो बुंनांगोन, जोंहा एसे सिगाङावसो जोंहा गाहाय फोरोंगिरिया मख'लांखाबाय, जोंहा स्टाफआ गैया, जों सानैल'सो एसिसटेन्ट टिचार दङ, गाहाय फोरोंगिरि दङ। दा जोंहा माखासे साबजेक्ट फोरोंगिरि जोंहा आंखाल, जायनि जाहोनाव आं क्लास 10आव ML लायो, बेनिफ्राय 9आव मेथ्स आरो ML लानाय जायो। बाखि साबजेक्टखौ जों गुबुननिफ्राय साइन्स आरो मेथ्स साबजेक्टखौ जों गुबुननिफ्राय लानाय जायो। दा थेवब्लाबो जे जोंनि नाजानाय आरो फरायसाफोरनि गोसो होनाय बेनि गोरोबलायनायाव दिनैनि जिथु रिजाल्ट बे रिजाल्टआ बे गोजौ थाखोआव मोनफैबाय। मानोना जोंनि गासै फरायसायानो जों जा बायदि खावलायो बा बिथोन होयो बिनिख्रुइ बिथांमोना बांसिन गोसो होनायनि थाखाय दिनैनि बे रिजाल्टआ जाफुंदों होनना आं सानो आरो।